बे गासागावआव जोंहा माइरं हिरि रानदों जों गोजोननाय मोन्दों बेफोरबायदिखौ राननानै होफैनायखौ जों जेबो खामला इरि मावनो मोनाखैमोन थाव संख्रि फानलु आन्दायजोब्बायमोन जोंहा दिनै रायजोआव अननानै माइरं होफैबाय दालि थाव संख्रि बानलु होफैबाय जों बेखौनो दा गोसोआ मोजां मोनबाय। आं दिनै माइरं मोनबाय थाव मोनबाय साबोन मोनबाय संख्रि मोनबाय आं बिदिखौनो मोजां मोनदों माने बिदिनो मोनजानांगौ जोंहा दा जेबो मावनो हाया नालाय। जोंनि बे गासागाव गामिनि दिनै सोलिबाय थानाय COVID-19 जि कर'ना भाइरासनि जि लकडाउन आसाम सरकार भारत सरकार बन्द फोसावनाय दा बेजों लोगोसे जोंहा गामि हिसाबै गामियाव गामिनि रान्दि दुखि गरिब मानसिफ्रा खस्थ' मोननानै दङ दिनै 21 डेज बिनि बन्द खालामनायाव आरो लोगोसे आरो दिनैहाय आरो बे लकडाउन बन्द ससियेल डिस्टेन्स फालिनायाव जों आरो खस्थ' मोनबावबाय बेनिखायनो जों गामि हिसाबै गामियाव जों एसे गामिनि दैदेनगिरिफोर कयजन रायलायलायनायनि गेजेरजों दिनै बे गैयैफोरनो एसे अनसुंथाइ होनो सावरायनाय जादों आरो होबायबो आरो बेजों लोगोसे बिथांमोनहा मोननानै साननैसो एसे साननैसोनि खराद रेसन मोननायखाय बिथांमोनहा खोब गामिनि सावरायनानै होनायखौ खोब मोजां मोनदों बेखौनो जोंबो साननानैनो मावनाय जादों दा बेखिनि आरो जों दा ओरैनो 30 घर न'खर होनाय जाबाय 30 घरनिफ्राय नै दा जों एसे बारायबावनाय जादों 37 घर 37 न'खरखौ जोङो होनो हानाय जाबाय आरो दा ओरैनो जों माइरं होदों आरो बिनिफ्राय दालि आरो बिनिफ्राय थाव बिनिफ्राय साबोन संख्रि बेखिनि आरोखि बेखिनिखौनो जोङो गामिनि एसे निहाथ खामला मावनानै जाग्राफोरनो हा गैयिफोरनि थाखाय जों बेखौनो एसे अनसुंथाइ होनाय जाबाय आरो बेथ' जोंनि नोजोराव जों एसे मिथिनो मोनदों जायहा रेशन कार्ड गैया बिसोरो गामिनिफ्राय सासे सानै सेलेक्सन जाबाय दा बिसोरो 1000 थाखा मोननाय जादों आरो बेजों लोगोसे आरोबाव सोरहाबा बिदिनो न'खरनिफ्राय गुबुन जानाय मानसिफ्रा रेशन कार्ड गैया बिथांमोनहाबो कयजन बिसोरबो मोननाय जाबाय दहाय आरो जोंनि बे गामि आफादनिफ्राय होनायखौ नुनानै गामिनि माखासे सार्भिस मावनाय आरो बिनिफ्राय ओरैनो बिजनेस एसे एनै मावनाय बिसोरो गावसिनि गोसो गुदुङै दिनैहाय लोथौ बसुमतारी बिथाङाबो एसे माइरं होफैदों आरो बेजों लोगोसे खोरोमदाव गयारी बिथाङाबो सार्भिसमेन बिथाङाबो न'खरबा बे गरिबफोरनो आरोबाव प्लास बेजों लोगोसे होदेरफैनाय जादों आरो उनावहाय जोङो एसे खबर मोनदों हयथ'बा मोनबावनो हागौ सोरबा सासे सानै बिदि होनो एसे खोथा होदों दा बेखौ जोङो समजों लोगोसे जोङो होलांबाय थानोसै।